स' दा जों सिङाव हाबबाय लोगोफोर जोंनि सेराव दा दोङो मुकुल ब्लक स' बेनो आरोना मुकुल ब्लक हेल' गाइस हेल' तामुलपुरनिफ्राय फैदो आरोना बे बहुत गोजाननिफ्राय फैदो हिरिम्बा मन्दिराव स' नोंथाङा बेयाव फैनानै बोरै नांदो आरोना आंथ' जोबोद मोजां नांदो दे गाइस आङो मिसा बुङाखै मानो होनबा आं इयाव एबार सेकेन्ड टाइम दे गाइस फार्स्ट टाइमाव फैनायाव आं माने फार्स्ट भिडिअ होखायोमोन आं आगोलाव ओमफ्राय बेयाव थारमाने माने आं फेसिलिटिफोरखौ मोजां नाङाखैमोन आरोना ओमफ्राय दा नैबे सेकेन्ड टाइम फैनायाव फेसिलिटिखौ एसे मोजां नांदो ओमफ्राय हेलौ गाइस हेल' गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेल गासैखौबो बनायनाय थाबाय नोंथांमोनखौ दिनै जों कलेजावसो फैदोंमोन आरोना लोगोफोर दा कलेजाव थांलाय हिरिम्बायाव थांनि आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो थांनाय भिडिअबो होदोंमोन आङो मा होनो हिरिम्बायाव थांनाय आरोना स' दिनै आरो तामुलपुरनिफ्राय मुकुल ब्लक इउटुबार बेबो स' बिथाङा फैगासिनो बेखौनो लोगो हमनो आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोबजासिम स' लोगोफोर फाइनालि जों दा हिरिम्बा बाथौ थानसालि मोनहैबाय स' नोंथांमोना नायनो हागोन बेनो आरोना बाथौ थानसालि स' गायसनजादोंमोन 1972 मायथाइयाव आरोना स' नोंथांमोना नायनो हागोन दिनैनि भिडिअ'आव स' जोबजासिम जाहाथे नोंथांमोना नायबाय थायो आरोना फाइनालि जोंनि गेजेराव फैनो हादों मुकुल ब्लक हेल' ब्र मोजां ना दे दहायनिफ्राय नेगासिनो खिन्थु जोङो गोबाव जाबाय आधा घन्टा बारबायनो खोमा औ ब्र पुरा हिट सुपार स' बेयाव दान बाक्सु खालामनाय जायो आरोना फैसा होनो गोसो दंबा सोरबा थाइसे थाइनै होनो हायो दा जों सफैथारबाय सेकेन्ड गेट स' नोंथांमोना नायनो हागोन दिनैनि भिडिअ'आव हिरिम्बा बाथौ थानसालि बेनो आरोना खनसे फायखांबाय बेयावबो नोंथांमोनाबो नुदो भिडिअ'आव जों दा सिङाव हाबबाय लोगोफोर स' नोंथांमोना नायनो हागोन सिंनि भिउफोरखौ आरोना स' दा जों सिङाव हाबबाय लोगोफोर जोंनि सेराव दा दोङो मुकुल ब्लक स' बेनो आरोना मुकुल ब्लक तामुलपुरनिफ्राय फैदो आरोना बे बहुत गोजाननिफ्राय फैदो हिरिम्बा मन्दिराव स' नोंथाङा बेयाव फैनानै बोरै नांदो आरोना आंथ' जोबोद मोजां नांदो दे गाइस आङो मिसा बुङाखै मानो होनबा आं इयाव एबार सेकेन्ड टाइम दे गाइस फार्स्ट टाइमाव फैनायाव आं माने फार्स्ट भिडिअ होखायोमोन आं आगोलाव ओमफ्राय बेयाव थारमाने माने आं फेसिलिटिफोरखौ मोजां नाङाखैमोन आरोना ओमफ्राय दा नैबे सेकेन्ड टाइम फैनायाव फेसिलिटिखौ एसे मोजां नांदो ओमफ्राय बहुत स्टेन्डार्ड नांदो आरोना गाइस बिथांनियाबो इउटुबार आरोना बिथाङाबो सासे मुकुल ब्लग होननानै स' नोंथांमोना आंबो डिसक्रिपसनाव होगोन बिनि लिंकखौ स' नोंथांमोना बेखौ चेक आउट खालामनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरोना बहुत खस्थ' खालामो बिथाङा स' अननानै बिखौबो सापर्ट खालाम नङा होमबा लोगोफोर स' आरो नोंथांमोनाबो आंनिफ्राय सोरबा सिनायनाय दोङोबा नैबे ब्र'खौ सापर्ट होबानो जाबाय आंनिफ्राय जिखिनि नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय गाइस बेनो आरोना ब्र' फाइनालि दा बेयाव मारै नांदो आरोना हिरिम्बायाव आंथ' जोबोद मोजां नांदो आङो दिनै मानि भाग्य इथिं मोनफायखो गावनो टटखौनो मोनदियासै आं जेबो टारगेटानो गैयामोन ना मायबा ग्रुपफ्रासो लाना फैदों माइखौ मिथिला खिन्थु हिट सिख्ला दोङो दै मानो होनबा बेयावबो जना दोङो लारि
नै स' नायनो हागोन नोंथांमोन नै मोनसे बाथ्रा गाइस आं बुंनि माने नैबे मन्दिराव कलेजबो खाथि जाहैबाय नालाय ओमफ्राय सिख्लाफोरा कलेजनियाबो इयाव फैयो स्कुलनियाव फैयो ओमफ्रायथ' एक्सट्रा सेंग्रा सिख्लायानो फैखायो एक्सट्रा सेंग्रा सिख्ला फायनाङा दे आंनि मथेबा गाइस जरा जरानो मन्दिरफोराव नाय एक्सट्रा सेंग्रा सिख्ला फायनानै लाइन मारनाय माने माबा सुवानि इदि गोदोसो जायो ओंखायनो जोंबो बायदि सिंगोल बरिया हारसिं सिंगोल फट' लानोबा भिडिअ खालामनोबा भिडिअ खालामनानै सिख्ला नायनो लुगैदो लाना फैखानाङा आरो आंनि बायदिबा कलेजनि सिख्लायानो फैखायो नायनानै बरिया थां नांगौ फट' थिखांबो थां दा दिनै फायदो ओमफ्राय नुदो जरा जराल' नुबाय आरोना स' दुखु नाङो जेनेबा इदि जरा जरा नुबा नङा होमबा दुखु नांखागोन दुखु नांखागोन आरो दा नै जियानो जाया मानो आङो सिरियास खोथा बुंनोसै आरोना स' नैबे ब्र'खौ आंनिफ्राय सोरबा सिनाय मोनोबा जिखिनि सापर्ट होबानो जाबाय गाइस आं इखिनिखौनो बुंबाय ओमफ्राय दा नैबे लकेसनाव फैना जोबोद मोजां नांदो जोङो एकदम तामाम बेस्ट फ्रेन्ड दे जोङो आरो नेक्स्टआव फैबावखागोन दे सियरखा नंगौ ओमफ्राय आङो डिसेम्बराव आङो मोनसे राइड लानायदो आरोना हारसिं लं राइड खालामगोन आङो तेजपुराव थांगोन गाइस स' नोंथांमोनाबो आंखौ हायोबा सापर्ट होबानो जाबाय ब्र'नि साबस्क्राइबफोरा ब्र'नि बेखौबो साबस्क्राइब खालामना सापर्ट हो जेसां हायो आरोना बिनिया 2K जालांबाय दा आरो 3K जासिगोन आरो स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना होदो आरोना स' ब्र'निफ्राय नोंथांमोनाबो जिखिनि आंखौ सापर्ट होबानो जाबाय गाइस बास इनो आरोना ब्र' देमा दिनै भिडिअखौ फोजोबसै बेयावनो फोजोबनोसै बाय बाय गाइस स' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय